मोनदों बियो मोनसे हिस्ट्री बिनिनो गासैबोनि बेकबोन जोंजों खुन्थिया बायदि गसंथानानै दङ जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार दिनै जोंनि बड'लेण्डनि लाइमोनफ्रा जिबायदि इन्टारनेशनेल लेभेलनि मोनसे प्लेटफर्मखौ मोनदों जोङो रोजा रोजा साबायखर प्रमद बर' सारनो बावहरनांगोन आरो जोङो दिनै क्वार्टार फाइनालनि थाखाय क्वालिफाइड जाबाय जोङो बेवहाय थाद'नाय नङा जोंनि मिशना एबार ट्रफिखौ लानानै न'आव बड'लेण्डआव फैनायनिसो खामानि क्वार्टार फाइनाला जोंना क'क्राझारावनो जागोन 16 तारिखआव नाथाय सोर टीमा फैगोन बे फाइनाल जाथ'वाखै दा मोनानि गेजेराव फाइनाल जागोन क्वार्टार फाइनाल जोबनाय लोगो लोगोनो जोंना सेमि फाइनाल जागोन दा सेमि फाइनाला जों कलकातायाव गेलेहैनांगोन जोंनि दा टारगेटआ क्वार्टार फाइनालखौ बोरै देरहानो हायो क्वार्टार फाइनाल देरहाबाथाय जों सेमि फाइनालनि थाखाय आरो प्रिपारेसन खालामगोन मथथे जोंनि मिशना दा ट्रफिखौ न'आव बोरै लाबोनानै फैनो हायो बेनो अडियन्सखौ हिउज थेंक इउ जोंना मेट्सआ जोबनानै थांबाय जों देरहाबाय अखा जुब जुब हादों थेवबाबो दाबो थाङा थेंक इउ स' माच जोबोद साबायखर बावदों आङो जोङो फाइनालसिमल' नङा जों ट्रफिखौनो लाबोनो थाखाय नाजाबाय थादों जोङो जुदि क्वार्टार फाइनालाव क्वालिफाइ जाबायबा जोङो ट्रफिखौ लाबोनो हायैनिबो जेबो मिनिं थानो हाया ISL आव गेलेनो थाखाय बेवहाय डिफारेन्ट मोनसे स्टेज दं जेब्ला नोङो आई लीग गेलेयो आई लीगआव जुदि चेम्पियन जायोबा बे चेम्पियन टीमा जोंना ISL आव सेलेक्ट जायो आरो बिनि अनगाबो फ्रान्चाइजी माखासे फैसा होनानै डाइरेक्ट एन्ट्रि जायो बेफोर बेलेग स्टेज जोङो दा दुरान्ड कापआव फकास होनानै दं आई लीगआव जों फकास होनांगोन इन्डियानि टप लीगआव जोङो बोरै गेलेनो हायो बेफोरखौ जोङो फकास होनानै खामानि मावनांगोन आरो बियो प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकाराव बियो जाथावगौ रायजो राजाफ्रा बड'लेण्डनि रायजो राजा बिथांमोनहा उदालगुरिनिफ्राय लानानै सनितपुरनिफ्राय लानानै श्रीरामपुरसिम बिथांमोनहा लोब फैदों माखासेया जोंनि स्टेडियामनि केपासिटिया एसे खमनि थाखाय हाबजोबनो हायाखै थेवबाबो बिथांमोना अखा सिजानानै बेवहाय जोंखौ सापर्ट खालामफैदों दा बेबायदि जुदि जोंनि गेजेराव बिथांमोना सापर्ट होबाय थायोबा जोंनि ओनसोलनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन आरोबाव प्लेयार ओंखारगोन होननानै जों मिजिंथिनो हायो क्वार्टार फाइनाला 16 तारिखआव हरनि 7टायाव सेम टाइम खिन्थु सोर टीमा फैगोन बे फाइनाल जाथ'वाखै हरनि 10टासोआव थेंक इउ